दिनैहाय डनेसननि लास्ट आपडेट होगोन लोगोफोर नोंथांमोना मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय। खुलुमबाय बेंगलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै डनेसननि लास्ट आपडेट होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाब्ला बुजिनाय नङा। आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायजोबालासिनो कमेन्ट होयो बेयाव नोंथांमोना बिनि थाखायनो जेबो बुजिया। थ' आं दिनै नोंथांमोननो आपडेटखौ फुल होगोन आरो बेनो लास्ट टाइम जागोन। थ' डनेसनखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोननो एसे ब्लग देखायग्रोनो गोसो जादों। नोंथांमोना नायलांग्रोदो। दा रेपर्टआथ' मोनबाय लोगोफोर कनफार्म जाबाय। दा मुलि लिरना हरबाय नै ओमफ्राय अन्थाइया किडनियावसो होनदों। किडनियावसो जाहैदों अन्थाइया। आंलाय गल ब्लाडारावसो सानदोंमोन दा किडनियावसो होनदों। रेपर्टखौ देखायजोब्बाय आङो सिगांनिखौबो उननिखौबो मोननैखौबो देखायजोब्बाय। ओमफ्राय दा डक्टरा मुलि लिरना हरबाय नै दा जोङो ओंखारफिनबाय हस्पिटालनिफ्राय मुलि लानानै थांनोसै। मुलियाथ' गोबां जाबायलै गैयालाबो 1000 थाखानि जागोन। ओरैनो फैसायाबो दाख्लैनो 3500सो थांखादों। आं हिसाब खालामाखै लिरना मा दोनदों। ओमफ्राय दिनै बेसेबां थांबावगोन बे मुलियावहाय। दाख्लैबो गथा मुलियाव 700 थाखा थांखादों खनसेनो। ओमफ्राय थांलाय फैलाय गारि भारा हाब जानाय लोंनाय आयै मानसि फैफाबावबायना। मुलिनिफ्राय बांसिन जानायावसो थाङो दे। ओमफ्राय गारि भारायावसो थांदों दाखालिबो बांसिन। हस्पिटालावथ' बारा इसेबां फैसा थाङाखै। मुलिखौनो सिगां लायग्रोनायसै जोङो। पाइपफोरा गाबगाङोरा दालाङालाय। बेनि मुलिखौ हरनोसै आरो अन्थाइ ओंखारबाय जाहैबाय दिनैहाय। मुलि लानानै थांनायसै जोंबो। बिदिनो मुलि दखान आरो हस्पिटाला हरै जाबाय। बे GSB नि मिनिङा मामोन आरो नोंसिनाव गैया? मुलि दखानावसो मोनगोन। नैबेयाव बैयाव मुलिखौ मोनबावाखै। पाबोना मुलि मोननो थांलायबावा मुलिखौनो। गेसर का नाय रे ঠিক আছে मोनबाय बेयाव मोनबाय। मा मडेल मुलि लांफैग्रा दलांफ्रा ओरैबायदि औवासो हेबना लाजोबो। मोदानलाय लांबायसो माथो सान्दुं गोसा जाबायना। मुलि लानानै थांनायसै जोंबो। मुलि दखाना बेनो। डनेसनखौ खोन्थानायनि सिगां जोङो दा बबे जायगायाव दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। नै सानमोदानबाय। नै बे फिथाइखौ जाबा फाब जायोनो। रायखादोंमोन फांसे बिफांनि फिथाइ होनलायनाया नै बेनो नै। नायनानै ला लोगोफोर रेडि रेदां दंखायो नै। बिनि नामा दुमब्रु बिफां। दुमब्रु बिफां मा साइसनि दुमब्रु बिफां मोनलाय इयो? जादो। नै सासे जाबावबायसो हनै। फाब जायोनो बेखौ जाबा। जाजायोलै नोंथां मोनला। हायावबो रज'योबा दं नै। फाग्लासो नै रज'योबा दं हायावबो। थ' फैदो मेन टपिकआव। डनेसना जादों जाहैबाय दिनैसिमावहाय टटेलि 24,300 थाखा आंनि बेंक एकाउन्टाव इद जानानै दङमोन। आरो बिनि गेजेरावहाय दा बेसेबां उइद्र' खालामखो दाख्लि 10,000 ओमफ्राय 2,500 नेक्स्ट टाइम 2,500 ओमफ्राय मैया 2,000 4,500 10,000 14,000 फैसाया दा उइद्र' जाबाय। ओमफ्राय
माखासे दंबावो एसे दंबावो बेसेबां दंबावो आं दा चेक खालामथ'वाखै दा आं नोंथांमोननो टटेलखौ होबाय आरो आपडेटआ बेनो लास्ट टाइम जागोन आरो जेबो अनसुंथाइ रावनिफ्रायबो फैयाखिसै दा मा होनदों নহয় মোর তো ডোনেট করিয়া এডমিট করেছে না ওই কারণে আপডেট দিবার লাগে একবার হয়েছিল তো ঘটনাটা আপনি কাটিয়ে দিও भिडिअ खालामोमोन होनबाय थारलै नोंथांमोना आपडेट होनो मोननाय नंले खालामनांगौ जाखोथाय थ' आङो दाहाय खोन्थाथोंसै बेसे साइडआव थांनानै नोंथांमोननो खिन्थानोसै